जानकी मण्डल जानकी गेटनि सायाव खुलुमबाय गाइस नोंथांमोनखौ जे दिन्थिनो नागिरदों जानकी जोंनि मिटिंनि थाखाय जानकी गम्बुज जानकी बेखौहाय बनायगासिनो दङ जे जायाखै जे बे फेरेमा बनायनाय जाबाय जे बिनि उनाव बे जानायनि उनाव बेयाव हि लगायदों बेखौहाय एसे नोंथांमोनखौ दिन्थिनो सानदों बिथिंनि गेटनि जाबाय बियो गेट बे गेटनि सायाव जे बेखौहाय होनाय जागोन नै बिथिं बे मोनसेया जाबाय हि लगायनाया बिथिंहाय नै बनायगासिनो दङ जे आदामोना बनायबाय थादों नै बिथिंहाय आरो आब'आ फ्लेगखौ गनाव सुबाय थादों लावथियाव नै मादि बुहुत खस्थ' दे बियो नै बेखौ लाखिनो थाखाय मा हिसाबाव बिदि तारजों नै खाननांगौ जादों बिथिं हिखौ टुक्रा टुक्राहै हास'नानै जे गजाल दुदों आरो माने बे खामानिया जे मावबाबो माने आगबारिया बहुत हरसे मावगोन ना दिनै कयता हरसे थागोन दिनै 10ता दायोथ' टाइमा जाबाय 5:48 बहुत गोबाव नांगौ न' बे बुस्थुआ बनायनाया खस्थ' न' नुनायाव पुरा ओरैनो हागोन बायदि नांगौ न' सस बुजियो खामानिया मादि बिथां सानैयानो बे गेटनि खामानिखौ जानकी बिथिं गम्बुज बियो बेफोरखौ गासैबो बिथां सानैयानो बेखौ बानायदों आरोना नै बेलथायना होबाय बेखौहाय थिं आरो सिंथिं दुननांगौ ना बियो गजाला सिंनिया बनायनाय जाबाय दायो बेखौहाय बनायदों नै बे जाबा माने बेखौ बनायगोन बिदिं सिंनिफ्राय साथिं थांगोन नै बनायगासिनो दङ दायो बिथांमोना 10ता हरसिम थांगोन होननानै बुंदों जे 10ता हरसिम बेखौहाय खामानिखौ फोजोबगोन दां बिथांमोना जे बे मोनसेल' दङ आरो बैयो मोनसे दङ बे मोनसेया जाबाय नै मोननै दङ आरो बे जोब्बा माने आरो मोनसे बे मोननैखौ बिथांमोना फोजोबनानै थांनो हागौ बेनिखायनो बिथांमोना 10तासिम थांगोन होननानै बुंदों जानकी मण्डल जानकी गेटनि सायाव होगोन जे बेखौहाय नोंथांमोनखौ एसे दिन्थिबाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय